हेलो एवरीवन नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ स' आं दायो बैसागु रंजानो थाखाय रेडि जानानै फैबाय न'निफ्राय ओंखारबोनानै खोलाहा थांनानै बिनानावमोनखौ लोगो लानानै दा नै फैगासिनो दङ थांगासिनो दङ जोङो साहा फारसे थांगासिनो दङ आरोना माखासे मानसिफ्रा ओंखारगासिनो दं आरोना माखासे लाइमोनफोरा ओंखारनानै दङ ओइयाव जमा जानानै दङ बोथोरा जोबोद गरम आरोना लोगोफोर दासान्दि माने साननैसो सान्दुंआ ओरैबायदि गोसाना माने मोसायै समावबो रंजायै समाव माने देलायनाय ओंखारनायफ्रावनो माने बुहुद गरम जाखाना दं आरोना आरो रंजाबावनांगौबा दंबावोसो आरोना लोगोफोर स' जमा जानानै दङ ओइ नैयावहा गामियावनो आरोना जोंना गामियाव माने बोराय बुरि पार्टिया बेलेग ओंखारो जयैनो आरो लोगोसे लाइमोन हानजा दङ गामिनिनो माने लाइमोना जमायै ओंखारो आरोना लांबायसो फ्राय मानसियानो माने जमा जाबाय आरोना दायो ओंखारखांजोब्बाय दा सासे सानैसो दंबावो आरोना फैजोबनो दा जिखिनि दिनैनि बे रंजालि बैसागुआव माने रंजानायखौ आं माने ससेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव माने दिन्थिलांगोन
लिरनायखौलाय जानाया जालांबाय गसाइनि लिरनाय खोमोर हानो खाफालनि लिरनायखौलाय